गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरन लागायनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों बिटिसिनि फरेस्ट गार्डनि दिनै जानानै थांनाय कुइसननि एन्सारफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जाय बिथांमोना बिटिसिनि फरेस्ट गार्डनि एग्जाम होदोंमोन नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय। नोंथांमोननि एन्सार होनायजों आरो आंनि एन्सार होनायजों गोरोबना गोरोबाखै आरो जाय बिथांमोना एग्जाम होआखै नोंथांमोनाबो नायनानै लाबानो जाबाय। जोंना फरेस्ट गार्डनि एग्जामाव माबायदि कुइसन फैयामोन आरो उननि एग्जामफोराव माबायदि कुइसन फैनो हागौ जोङो बिनिफ्राय एसे आइडिया लानो हायो। दा बाहाय कुइसन नाम्बार 1 आव दङ, बेयो जाहैबाय मेथ्सनि। आङो बाहाय दिहुननो होलायनाय नुला, आङो एन्सारखौल' डाइरेक्ट खिथालांसिगोन। आङो मोनसे खाथियाव दिहुनखानाय जाजोब्बाय आरो नोंथांमोना जुदि कमेन्ट खालामोब्ला बिनि एन्सारखौ दिहुननो होनांगौ होनोब्ला आङो दिहुननो होफिनगोन। नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दिहुनफिननांगौ आरो दिहुनफिननाङा। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ 2 to the power 5 नि माना बेसेबां होननानै सोंदों। दा बाहाय बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 32। 32 जागोन बिनि थार फिननाय। कुइसन नाम्बार 2 आव दङ जुदि आखान्थिथामनि खना मोनथामनि रुजुथाया माना 3:4:5 जायोब्ला अब्ला बयनिख्रुइ देरसिन खनानि सुनाया माना बेसेबां होननानै सोंदों। दा बिनि एन्सारा जायोमोन 75 डिग्री जागौमोन। दा बाहाय अपसनफोराव एन्सारखौ आं नुनाय जायाखै। नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन एन्सारा बबे जामारोमोन। आङो दिहुननायाव 75 डिग्री मोनदोंमोन, बाहाय एन्सारानो गैया। दा कुइसन नाम्बार 3 आव दङ 3x + 6 = 21 समानथायनि सुस्रांनाया मा? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 5। 5 जागोन बिनि फिननाय। कुइसन नाम्बार 4 आव दङ खना मोनब्रैनि दाजाबथि खनानि माना बेसेबां? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 360 डिग्री। कुइसन नाम्बार 5 आव दङ गाहायनि बबे मोनसेया गुबै अनजिमा? बा इंराजियाव सोंदोंमोन which of the following is a prime number होननानै सोंदों। रोदा अनजिमाबो होननानै बुङो, बेखौ गुबै अनजिमाबो होननानै बुङो। बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि। अपसन सियानो बिनि थार फिननाय। कुइसन नाम्बार 6 आव दङ जुदि x = 4 जायोब्ला अब्ला 2x² + 3x - 5 नि माना मा? दा बिनि एन्साराबो जागौमोन जाहैबाय 39 जागौमोन। बाहाय अपसनफोरनि गेजेराव 39 खौ नुनो मोननाय जायाखै। बेखौबो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। आंनि बायदिबा बिनि एन्सारा 39 मोन। दा कुइसन नाम्बार 7 बाहाय सोंनो जाहैबाय 1,2 आरो 3,8 बिन्दोफोरनि गेजेरजों थांनाय रेखानि संख्लाया बेसेबां होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 3 जागोन बिनि फिननाय। कुइसन नाम्बार 8 आव दङ जुदि बेंखननि सखावा जागौमोन बियो 10 सेन्टिमिटार जायोब्ला बिनि गिदिंथि माना बेसेबां? माने बिनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौ आरो। दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 62.8 सेन्टिमिटार जागौमोन। कुइसन नाम्बार 9 आव दङ जुदि मोनसे आखान्थिथामनि बिथाया 10 सेन्टिमिटार आरो जौथाया 6 सेन्टिमिटार जायोब्ला बिनि हालामा बेसेबां होननानै सोंदों। मोनसे आखान्थिथामनि मा दिहुननांगौ? दब्लायथि दिहुननांगौमोन। दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 30 सेन्टिमिटार स्कुवेर जागोन। दा कुइसन नाम्बार 10 आव दङ जुदि गांसे बिजाबनि बेसेना 20 रां जायोब्ला आरो नों गांबा बिजाब बायोब्ला बिनि जथाय बेसेना बेसेबां? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 100 रां जागौमोन बियो। बेखौथ' बयबो हाखागोन, माने 20 जों जोंना 5 जों सानजाबानो मोनगोन बिनि फिननाया। दा कुइसन नाम्बार 11 आव दङ 4, 6, 8, 10, 12 जथाय अनजिमाफोरनि गेजेर माना बेसेबां? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए जागोन बिनि फिननाया 8 जागौमोन बिनि थार फिननाय। कुइसन नाम्बार 12 आव दङ 300 नि 15% जौखोन्दोआ मा? दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 45 जागोन बिनि फिननाया। कुइसन नाम्बार 12 नि फिननाया 45 जागौमोन। दा कुइसन नाम्बार 13 बिनि फिननाया जागोन बे कुइसना सोंदों 5 आरो 15 नि दुसासाया माना मा?
माने 5 आरो 15 नि एलसीएम खौ दिहुननांगौ बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी 15 15 जागोन बिनि फिननाय दा क्वेश्चन नम्बर 14 आव दङ 5 + 2 * 3 - 4 / 2 नि माना बेसेबां दा बिनि फिननायाबो बर्डमाइस रुलजों जुदि थाङोब्ला बर्डमास रुलजों थाङोब्ला मा जागोननो बिनि फिननाया 9 सो जानांगौमोन दा बाहाय अपसनाव 9 खौ नुनाय जायाखै नोंथांमोना बेखौबो कमेन्ट खालामनो हागोन मा जागोन आंनि बायदिबा बिनि फिननाया बर्डमास रुलजों थाङोबा 9 जानांगौमोन दा क्वेश्चन नम्बर 15 आव दङ 3 4 आरो 7 1 बिन्दुनि गेजेराव गोजाना होननानै सोंदों बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 5 आनो जागोन बिनि फिननाय दा क्वेश्चन नम्बर 16 आव दङ गिबि मोनब्रै गुबै अनजिमानि दाजाबमाना बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 17 दा बाहाय गुबै अनजिमा होनना बुंबा जोंना रोदा अनजिमाखौनो बुंदों बाहाय रोदा अनजिमा होनना बुंबा फार्स्टनिफ्राय लायोबा जोङो 2 3 5 7 बे मोनब्रैखौ दाजाबबानो बिनि एन्सारखौ मोनगौमोन दा क्वेश्चन नम्बर 17 आव दङ मोनसे आयतनि गोलावा 12 मिटार आरो गुवारा 5 मिटार जायोब्ला आयतनि हालामा बेसेबां बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 60 मिटार स्क्वायर दा क्वेश्चन नम्बर 18 आव दङ 18 आरो 24 नि बयनिख्रुइबो गिदिरसिन सरासनस्रा रानगिरि जीसीडी आ बेसेबां दा जीसीडी होननानै बुङोब्ला एबा सरासनस्रा रानगिरि होनना बुङोब्ला नोंथांमोना कनफिउज जानो हागौ बेखौ ओइचसीएफ होननानै बुङो ओइचसीएफ खौ दिहुनबानो बिनि फिननाया जागोन दा बेखौ जोंना मा बुंगोन देसासाबो होननानै बुंगोन एबा ओइचसीएफ होननानै बुंगोन दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 6 आनो जागोन बिनि फिननाय क्वेश्चन नम्बर 19 आव दङ बाय सोंदों जाहैबाय 12 सेन्टिमिटार गुवार मोनसे बेंखननि सोरगिदिंआ मा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 37.68 सेन्टिमिटार क्वेश्चन नम्बर 20 आव दङ जुदि आयतनि सोरगिदिं माना 50 सेन्टिमिटार आरो गोलावा 15 सेन्टिमिटार जायोब्ला गुवारा बेसेबां दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 10 सेन्टिमिटार क्वेश्चन नम्बर 21 आव दङ मोनद' आखान्थि थानाय दब्लायनि सिंनि जथाय खनानि माना बेसेबां बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 720 डिग्री क्वेश्चन नम्बर 22 आव दङ जुदि x + 5 = 15 जायोब्ला अब्ला x नि माना बेसेबां दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 10 आनो जागोन बिनि फिननाय क्वेश्चन नम्बर 23 आव दङ 4 सेन्टिमिटार साइड लावथाइ थानाय गननि बुलुमा बेसेबां दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 64 सेन्टिमिटार किउब दा क्वेश्चन नम्बर 24 आव दङ लोगो खनाफोरनि साप्लिमेन्टारि एंगल्स सिङाव खनाफोरनि गेजेराव सोमोन्दोआ मा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 180 डिग्रीसिम दाजाब जायो थारमाने मोननै खनानि दाजाबगासेया 180 डिग्री जायोब्ला बेखौनो जोङो जाफुंमा खना एबा साप्लिमेन्टारि एंगल्स होननानै बुंनाय जायो क्वेश्चन नम्बर 25 आव दङ जुदि गंसे रेलगारिया 1 घन्टायाव 80 किलोमिटार खारोब्ला समान खारथायनि गोख्रैथियाव 320 किलोमिटार लामाखौ खारनो बेसे सम लागोन बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी 4 घन्टा बियो 320 खौ 80 जों रानबानो बिनि एन्सारखौ जोङो मोनोमोन क्वेश्चन नम्बर 26 आव दङ जुदि गांसे गस्लानि बेसेना 600 रां जायोब्ला आरो नों बे बेसेनावनो गांनै बायोब्ला बिनि थाखाय बेसेबां दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1200 क्वेश्चन नम्बर 27 आव दङ 3000 रांनि 20% बांनायनि फिथाइया मा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 3600 बेनो जागोन बिनि थार फिननाया क्वेश्चन नम्बर 28 आव दङ जुदि नों बोसोराव 4% सुदआव 5000 रां सोसनोब्ला 3 बोसोरनि उनाव बेसेबां सुद आरजिनो हागोन
बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए 600 रां आरजिनो हागोन। कुइसन नम्बर 29 दङ जुदि गांसे बिजाबनि बेसेना 150 रां जायोब्ला गांब्रै बिजाबनि बेसेना बेसेबां? बिनि फिननायाबो जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए 600 राङानो जागोन। कुइसन नम्बर 30 दङ जुदि मोनसे फननि बेसेना 15,000 रां जायोब्ला आरो बिनि बेसेना जुदि 15% बारायोब्ला बिनि गोदान बेसेना बेसेबां जागोन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए रेस 17,250। कुइसन नम्बर 31 दङ बबे ग्रहखौ गोजा ग्रह होननानै मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी मार्स एबा बुध। कुइसन नम्बर 32 दङ भारतआव हादोरारि बिफा होननानै सोरखौ मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी महात्मा गान्धी। कुइसन नम्बर 33 दङ जापाननि राजथावनिनि नोगोरा मा? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी टकिअ। कुइसन नम्बर 34 दङ बुहुमनि देरसिन आहार गाइखेर जाग्रा जुनादआ बबे? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी गोथां ना थिमि एबा गोथां थिमि ना। कुइसन नम्बर 35 दङ बबे बोसोराव नैथि मुलुग दावहाया जोबदोंमोन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी 1945 मायथाइयाव। कुइसन नम्बर 36 दङ ब्राजिलाव गुबैयै मा रावखौ रायनाय जायो? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी पर्तुगिसखौ ब्राजिलाव रायलायनाय जायो। कुइसन नम्बर 37 दङ रमिअ आरो जुलियट थुनफावथायखौ सोर लिरदोंमोन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी उइलियाम शेक्सपियार। जिखिनि कुइसना जोबोद गोरलैमोन नोंथांमोना बयबो हाजोबदों जानो हागौ बांसिनानो हागोन। दा कुइसन नम्बर 38 दङ बबे हादोरखौ सान ओंखारनायनि हामा बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी जापान। कुइसन नम्बर 39 दङ सनानि रासायनारि सिना मा? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी AU। कुइसन नम्बर 40 दङ बुहुमनि देरसिन लैथोमाया बबे? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन डी प्रशान्त लैथोमा। कुइसन नम्बर 41 दङ बोगथाबमा गोहोखौ सोर दिहुनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी आइजाक निउटना दिहुनदोंमोन। कुइसन नम्बर 42 दङ गुवाहाटीनि बायदिब्ला बबे हादरमाया दुइसिन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी अस्ट्रेलिया। कुइसन नम्बर 43 दङ जथाय रायजोनि गिबिसिन हायुंगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए जर्ज वाशिंटन। कुइसन नम्बर 44 दङ बबे गुदि मुवानि एटमिक अनजिमाया 1? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी हाइड्रजेन। कुइसन नम्बर 45 दङ सुबुंनि देहानि बयनिख्रुइ देरसिन अंगआ मा? बिनि फिननाया जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी स्किन एबा बिगुर। कुइसन नम्बर 46 दङ मुंदांखा नेरसोन एफेल टावारा बबे नोगोरमायाव दङ? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी पेरिस। कुइसन नम्बर 47 दङ मनालिसाखौ सोर आखियामोन? बिनि फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी लियनार्दो दा भिन्सी। कुइसन नम्बर 48 दङ इउनाइटेड किंडमनि राङा एबा मुद्राया मा? बिनि फिननाया जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी पाउन्ड स्टार्लिन। कुइसन नम्बर 49 दङ आबहावानिफ्राय बिफाङा मा बारखौ सोबनानै लायो? बिनि फिननाया जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन सी कार्बन डाइ अक्साइड। कुइसन नम्बर 50 दङ थिउरि अफ रिलेटिभिटिखौ सोर मुंदांखा बैगानिकआ दिहुनदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन बी
एल्बार्ट आइनस्टाइन। कुइसन नम्बर 51 दङ फ्रान्सनि राजथावनिनि नोगोरमाया मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी पेरिस। कुइसन नम्बर 52 दङ बबे ग्रहआ बेनि मुंखौ बेंखन आसानफोरनि थाखाय मिथिजायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी सनी एबा सेटार्न होननानै बुंगोन। कुइसन नम्बर 53 दङ बबे गेसखौ सरासनस्रायै मिनिहोग्रा बार होननानै मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए नाइट्राइट अक्साइड। कुइसन नम्बर 54 दङ बुहुमाव बयनिफ्राय बांसिन रायज्लायजानाय रावा मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इंराजि। बेखौ नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन इंराजिया नंमारा नंमारामोन। आंनिबा इंराजियानो जानांगौ आरो गुबुनाबो जानो हागौ। बेखौ नोंथांमोनाबो कमेन्ट खालामबानो जाबाय। दा कुइसन नम्बर 55 दङ बबे हादोरखौ गिदिर बेरानि थाखाय मिथिनाय जायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी चाइना। कुइसन नम्बर 56 दङ गोजाथै जिबख्रिफोरनि गाहाय हाबाया मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी अक्सिजेन रोगानाय। कुइसन नम्बर 57 दङ साहारा बालाहामाया बबे हादरमायाव दङ? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी आफ्रिका। कुइसन नम्बर 58 दङ बबे मुंदांखा नेरसोना भारतआव दङ आरो जेखौ मोजां मोननायनि नेरसोन महरै मानिनाय जायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सी ताजमहल। कुइसन नम्बर 59 दङ बुहुमनि देरसिन अखानि अरननि मुङा मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी एमाजन रेनफरेस्ट। कुइसन नम्बर 60 दङ आटलान्टिक लैथोमाखौ हारसिङै बारनाय गिबिसिन आइजोआ सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए एमिलिया एयर। कुइसन नम्बर 61 दङ दैया बेसेबां डिग्री सेलसियासआव गथा एबा बरफ जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 0 डिग्री सेलसियास। कुइसन नम्बर 62 दङ बबे ग्रहआ साननि खाथिसिनाव दङ? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी मार्किउरि एबा बुध। कुइसन नम्बर 63 दङ बबे हादोरा स्टेट अफ लाइबर्टी खौ जथाय रायजोनो दान होदोंमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सी फ्रान्स। कुइसन नम्बर 64 दङ गुआकेमेलीनि गुबै थाफादेरा मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी एभ'कड। कुइसन नम्बर 65 दङ भारतनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी इन्दिरा गान्धी। कुइसन नम्बर 66 दङ इटालीनि राजथावनिया मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सी रम। कुइसन नम्बर 67 दङ गुवाहाटीखौ लानानै बबे हादरमाया देरसिन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी एसिया। कुइसन नम्बर 68 दङ आई हेभ ए ड्रिम बिबुंथिनि थाखाय सोर जारिमिनारि महरखौ मिथिनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी मार्टिन लुथार किं जुनियर। कुइसन नम्बर 69 दङ बारमण्डलनि नारसिननायखौ सुनो थाखाय मा आइजें बाहायनाय जायो? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी बेर'मिटार। कुइसन नम्बर 70 दङ सुबुंनि देहानि बयनिख्रुइबो गोलावसिन बेगेंआ मा? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए फेमुर। कुइसन नम्बर 71 दङ चुज द कारेक्ट सिनोनिम अफ द वर्ड एबेन्डन। बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बी प्लेन्टिफुल जागौमोन बिनि फिननाया। कुइसन नम्बर 72 दङ चुज द एन्टोनिम अफ द वर्ड हस्टिल। बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए फ्रेन्डलि जागौमोन बिनि एन्सारा। कुइसन नम्बर 73 दङ
Select the correct word to fill in the blank. The teacher बाहाय लाना जायगा दङ The students for their hard work बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option A praises आनो जागोन बिनि फिननाय Question number 74 आव दङ Identify the part of speech of the underlined word that quickly finish her homework बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option D adverb जागौमोन बियो Question number 75 आव दङ Choose the sentence with the correct subject verb agreement बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option C The dog runs in the park Question number 76 आव दङ Select the correct option She will finish the word by बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option B tomorrow Question number 77 आव दङ Choose the word that is a synonym of amicable बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option B friendly जागौमोन Question number 78 आव दङ Identify the correct preposition in the sentence She is good mathematics होनदों बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option A in mathematics जागौमोन Question number 79 आव दङ Choose the correctly spelled word बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option A separate बाहाय गासिबो separate आनो बाहाय माने बबेबा मोनसे सोदोबनि स्पेलिं आल' मिलायनानै दङ बेखौ नागिरनांगौ दा question number 80 आव दङ Identify the error in the sentence he don't know the answer बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव Option B don't आनो जागौमोन दा question number 81 आव दङ बाय सोंदों जाहैबाय Complete the sentence with the correct conjunction She was third She don't stop working बाहाय बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव Option A but आनो जागौमोन बिनि थार फिननाया Question number 82 आव दङ Choose the correct option The exam was difficult than expected दा बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव Option A more expected जागौमोन Question number 83 आव दङ Select the correct form of the verb by the time he arrives the train बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव Option B left आनो जागौमोन बिनि फिननाय Question number 84 Choose the correct indirect speech He said I will go the market दा बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव Option B He said that he would go to the market जागौमोन बिनि फिननाया Question number 85 आव दङ Identify the passive voice form of the sentence The chef cooked a delicious meal बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव 85 निया Option A A delicious meal was cooked by the chef Question number 86 आव दङ Choose the sentence that is correctly punctuated दा बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव Option C What time is he asks C आनो जागौमोन बिनि फिननाया दा 87 आव दङ Fill in the blank with the correct article This is the most जागौमोन बियो The most interesting book I have read दा C आनो जागौमोन बिनि फिननाया 88 आव दङ Choose the correct idiom She is very kind She has a दा बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव बेखौ आङो एसे कनफ्यूज जाबाय नोंथांमोना बेखौ मा होखो नोंथांमोनासो मिथिगोन बाहाय जोंना अपसन एआव दंमोन स्टोन बियाव दंमोन डायमन्ड सिआव दङ गोल्ड डिआव दङ सिलभार बिनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरनो हासिगोन दा क्वेश्चन नम्बर 89 आव दङ सेलेक्ट द वर्ड दा मीन्स द सेम as निबल दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव ऑप्शन ए क्विक आनो जागोन बिनि फिननाय क्वेश्चन नम्बर 90 आव दङ चूज द करेक्ट वर्ड
to complete the sentence. The cake tastes. दा बाय अपसन याव दंमोन will, बियाव दङ good, सियाव दङ badly, डियाव दङ quickly. दा बिनि एन्सारखौबो आङो एसे कनफ्यूज जाबाय नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव हरनो हासिगोन. दा क्वेश्चन नम्बर 91 बाय सोंदों identify the correct phrase to make both ends meet means. दा बिनि फिननायाबो आङो एसे कनफ्यूज जादों नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव हरबानो जाबाय. दा क्वेश्चन नम्बर 92 बाय सोंदों जाहैबाय select the appropriate word he is on music. बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव 92 निया अपसन D ऑफ जागौमोन. दा क्वेश्चन नम्बर 93 आव दङ fill in the blank with the correct conjunction he or her. बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C but he fell. 93 निया अपसन C आनो जागोन. दा क्वेश्चन नम्बर 94 आव दङ choose the antonym of the word optimistic. दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन A pessimistic. क्वेश्चन नम्बर 95 आव दङ identify the correct sentence. दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन B she does not like ice cream. क्वेश्चन नम्बर 96 आव दङ select the sentence in passive voice they are painting the house. बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C the house is being painted. क्वेश्चन नम्बर 97 आव दङ choose the correct word to complete the sentence he is the person I have ever met. बे 97 नि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C most kind जागौमोन. दा क्वेश्चन नम्बर 98 आव दङ pick the sentence with the correct verb from by next year I from high school होननानै सोंदों. बाहाय लाना जायगायाव मा जागोन बेखौ फिल आप खालामनांगौ. दा बिनि फिननाया जागौमोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C will have graduated. क्वेश्चन नम्बर 99 आव दङ choose the correct synonym for the word diligent. दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन B hard working. क्वेश्चन नम्बर 100 आव दङ select the appropriate preposition she will arrive the airport 5 PM होनना बुंदों. दा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C 8. दिनैनि भिडिअआ बेखिनियानो. भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन. भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय. नोंथांमोना आंनि जेम बड' स्टाडि WhatsApp ग्रुपआव जयेन जायाखैबा जयेन जाबानो जाबाय. आङो डिसक्रिप्शनाव लिंक होना होगोन. आङो बे PDF नि लिंकखौ WhatsApp ग्रुपआव हरनाय जागोन. गोजोनथोंसै. थेंक इउ.